हिसाबै भेरगाव जिल्ला बिपिएफ हिसाबै जोङो जयेन्ट एग्जिकिउटिभ मोनसे जादों बा जयेन्ट एग्जिकिउटिभ मिटिंआव आं जिखिनि नुदों भेरगाव जिल्ला बिपिएफ हिसाबै जोबोद स्ट्रं आरो जोङो बेवहाय मोननै समस्ति दं एनडिए हिसाबै जोङो देरहासार जागोन टंलायाबो देरहासार जागोन आरो भेरगावआबो देरहासार जागोन मोननैबो समस्तिया एनडिए हिसाबै जोङो देरहासार जानो हागोन बा स्पष्ट खोथा फाइनाल रिजाल्टआ माला जागोन सर फाइनाल रिजाल्टआ जोंना 20 तारिखआव केन्डिडेट फाइनाल डिक्लारेसन गाबोन जोंना पिएमबि जिरायगोन बास पिएमबिआनो अल इन अल पिएमबिआव मा सावरायनाय जायो बेनो सर उदालगुरि एसियाव माबाफोर फेक्टर जानो हागौ नामा दिपेन बर' ओंखारबाय दिपेन बर'निफ्राय देरसिन आरो प्रेसिडेन्ट दंबावोबा फैबावथोंना थेवबाबो जोंनि थाखाय फेक्टर नङा आंहा मा सिमां दं जोंना सिमाङा जाहैबाय बिटिसिखौ मोजां दाफुंनांगौ बयबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावलांनांगौ सान्तिपुर्ण भाबै बेखौसो सिमां नुबाय थायो आं सर दिनै 125 एमएनबि गोबां बाथ्रा बुंदों सर दिनै प्रमद बाबा जाम्बा बे इलेक्सन कड अफ कन्डाक्टआव मा 125